खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै बेंकनि मेनेजार जानो हायो। गोबां फरायसाफ्रा, गोबां लाइमोनफ्रा आंनि सिगाङाव बुङो बेंकआव साख्रि मावनो गोसो, बेंक मेनेजार जानो जोबोर गोसो, माबोरै जानो हायो होननानै गोबाङानो आंनाव सोङो। जेब्लानो बड' एनालाइसिस चेनेलाव केरियारनि बागै भिडिअ लाबोदों अब्लानिफ्रायनो मानसिफोरा आंनाव सोंनायाबो बारा जादों। बेनिखायनो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। माबोरै बेंकनि मेनेजार जानो हायो, मा सोलोंथाइ लानांगौ आरो बेंक मेनेजार जानोब्ला मा आनजाद होनांगौ, बेफोर गासैनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन। लोगोफोर, बेंकआव मेनेजार साख्रि मोननाया गोरलै नङा। बेयो मोनसे गोजौ थाखोनि सनमान गोनां आरो मोजां बेथन मोनग्रा आरो गिलिर बिबान गोनां मोनसे साख्रि। गंसे बेंकखौ सामलायनाय एबा दैदेननायनि गासै बिबानानो बेंक मेनेजारनि। गोबां सुबुङानो बे साख्रिखौ मोननो हास्थायो एबा बेंक मेनेजार जानायनि सिमां थायो। नाथाय बेनि गेजेराव गोबाङानो मिथिया दि माबोरै बेंक मेनेजार जानो हायो, मा आनजाद होनांगौ बेखौ गोबाङानो मिथिया। लोगोफोर, जों सिमांखौ नुब्लाल' जाया, जिउआव थांखिखौ लाब्लाल' जाया, बेखौ मोनफुंनो थाखाय मा लामाजों थाबायनांगौ, थामहिनबा मा फरायनांगौ, मा आनजाद होनांगौ बेखौबो रोखायै मिथिनानै लानांगौ। लोगोफोर, बेंक मेनेजार जानो हानायनि जेबो थोंजों लामा गैया एबा गुबुन साख्रिफोरखौ बबेबा मोनसे आनजाद होनानै थोंजोङै थिसनथाइ मोननाय बादि बेंक मेनेजारखौ बेबायदि मोननो हाया। बेंक मेनेजारखौ प्रम'शननि गेजेरजोंसो जानो हायो। थामहिनबा बेंक मेनेजारनि थाखाय जेबो डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जाया। बेंक मेनेजार जानो थाखाय गिबियाव सासे सुबुङा बेंक क्लार्क एबा प्रबेशनारि अफिसार जाग्रोनांगौ। बेंक क्लार्क एबा प्रबेशनारि अफिसार जाखांनायनि उनाव 8 एबा 10 बोसोरनि उनाव प्रम'शननि गेजेरजों बेंक मेनेजार जानायनि खाबुखौ मोननो हायो। जायफोर बेंक क्लार्क बिथांमोना गिबियाव प्रबेशनारि अफिसारसिम प्रम'शन मोनो। प्रबेशनारि अफिसारखौ जुनियर मेनेजाराव प्रम'शन होनाय जायो आरो जुनियर मेनेजारनिफ्राय बेंक मेनेजाराव प्रम'शन होनाय जायो। नोंथांमोना मिथिनो हाबाय माबोरै बेंक मेनेजार जानो हायो। दानिया नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै बेंकनि क्लार्क एबा प्रबेशनारि अफिसार जानो हायो। बेंकनि क्लार्क एबा प्रबेशनारि अफिसार जानो थाखाय मा आनजाद होनांगौ आरो मा एजुकेशनेल क्वालिफिकेसन थानांगौ। बेंक क्लार्क एबा बेंकनि प्रबेशनारि अफिसार एबा पिअ जानो थाखाय सासे बिजाथि एबा सुबुङा IBPS एग्जाम, थामहिनबा इन्स्टिट्युट अफ बेंकिं पार्सनेल सेलेक्शन आनजादखौ होनानै उथ्रिनांगौ। IBPS आनजाद होनो थाखाय एबा बेंक क्लार्क पिअ बायदि जानो थाखाय सासे बिजाथिया भारतनि नोगोरारि जानांगोन। जायखिजाया स्ट्रिम एबा आयदायाव ग्रेजुएशनखौ 60% नम्बर लानानै उथ्रिनाय जानांगौ। 12 थाखोखौ कमार्सआव फरायनायब्ला साबसिन होननानै गोबाङानो बुङो। बैसोआ 20 निफ्राय 30 बोसोरनि गेजेराव जानांगौ। रिजार्भ केटेगरिफोरनि थाखाय बैसोनि रेहाय होनाय थायो। IBPS नि एग्जाम पेटार्ननि बाथ्रा बुङोब्ला बे आनजादा गासै 3 स्टेजआव जायो। गिबियाव प्रिलिमिनारि, नैथियाव मेन्स एग्जाम आरो जोबथारनायाव इन्टारभिउ लानाय जायो। IBPS नि बे आनजादाव उथ्रिनो हायोब्लानो बेंक क्लार्क एबा बेंकनि पिअ एबा प्रबेशनारि अफिसार जानो हायो आरो क्लार्क आरो प्रबेशनारि अफिसारनिफ्राय प्रम'शननि गेजेरजों सासे बिजाथिया बेंक मेनेजार जाहैनो हायो। बेंक मेनेजारनि सेलारिनि बाथ्रा बुङोब्ला सासे बेंक मेनेजारा 70,000 नि गोजौआव बेथन मोननो हायो।